फरायसा आफादनि साबायखर थाबाय साबितानिसिम लोगोसे दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय। Unozalu, লগতে তেখেতক এখন আৰনাইৰ আদৰি জনালো। ধন্যবাদ থাকিল আমাৰ আঞ্চলিক তৰফৰ পৰা এখন আৰনাইৰ আদৰি জনালো। এই সময়ত ধন্যবাদ থাকিল बायदि समाव बिथांनिसिम प्रकल्प दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो सानदों ओंखायनो बिथांखौ गावनि सिनायथिखौ खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनि गावनि सिनायथिखौ खावलायबाय लोगोसे दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय। साबायखर थाबाय खावलायबाय लोगोसे दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय। साबायखर थिखांनानै गावनि सिनायथिखौ खावलायबाय लोगोसे दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय। बे समाव सिनायथिनो सानदों खावलायबाय लोगोसे दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानाय जाबाय। मुस्लिमा रजुलता बर'मेन बिथांखौबो दानि सम सिखांनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे दख'नानिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय। मुंख्लं भुपेन बसुमतारिनि बिसि मानगोनां मुस्लिमा तरुलता बसुमतारी बिथांखौ दानि सम सिखांनानै गावनि सिनायथिखौ खावलायबाय लोगोसेयै मुंख्लं नीलकान्त बाग्लारिनि बिसि मुस्लिमा रुपेश्वरी बाग्लारी बे समाव जोंनि मुंख्लं नखरनिसिम बरायनो थाखाय एसपि अमृत भियाल सार बिथांखौबो मार्टियार फेमिलिखौ बरायनो थाखाय खावलायबाय। बे समाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोङो दसे सम आर'ज गाबनाय हाबाफारिखौ जों लानो सानदों। ओंखायनो आलासि बिथांमोनजों लोगोसे गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि दसे सम कन्डलेन्स खालामनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जासिगोन साबायखर थाबाय खुलुमबाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो दख'ना आफादनि जानानै बयनिसिमबो गोजोन हामलायथिखौ जासिग्रोबाय। दा नैबे समाव जोंहा मोनसे हाबाफारि दङ गोजोन आरो खौसेथिनि थाखाय भारत बिर होनाय। मार्टियार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशन बेनि दिनै जोबथा हाबाफारि। दा दिनैनि नैबे जोबथा बादायलायनाय थामहिनबा फाइनाल गेमखौ इन'ग्रेसन खालामनो थाखाय जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सारखौ जों हांख्रायदोंमोन आरो बिथाङा जोंनि भगतपारा दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय लेखायै जोंनि गेजेराव नैबे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बाहागो लाफैदों। ओंखायनो नैबे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सारखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि जि फाइनाल गेम बे फाइनाल गेमखौ बेखेवना होनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। गिबियावनो आङो जाय बिथांमोन मुंख्लं नखरा दिनै बेयाव बाहागो लादों बिथांमोनखौ
दखरा बर' फरायसा आफादा बरायदों दखरानिफ्राय दिनैनि बे समाव मुंख्लंनि मुङै इसोरनियाव आरज गाबो बिथांमोननि जिउ आत्माया जेब्लाबो आलो गोजोनै सोरगोआव थानो हाथों आरो लोगोसेयैनो मुंख्लं नखरा बिथांमोननि जि सहिद बा त्याग हारिनि थाखाय बर' हारि दानाय आलादा रायजो सोरजिनाय बा बड'लेण्ड दाफुंनायनि थाखाय जिखिनि बिथांमोना गावखौनो त्याग खालामबाय आरो बे त्यागनि बिनिमयआव दिनै बर' हारिया थेब्लेट माब्लेटबाबो एसेबाबो जौगानो थाखाय खाबु मोनबाय आरो दिनैहाय बे मुंख्लं नखरफोरा दिनै थांना थानानै जिखिनि जुजिनांगौ बिथिं बेखौ जुजिलांगासिनो दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो मुंख्लंखौ बावगारनाय नङा मुंख्लं नखरखौबो सिबिनो बावनाय नङा आरो मुंख्लंफोरनि मुङै बिथांमोननि बिहोमा बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ लानानै जों जेब्लाबो हाबाफारि लागोन खामानि मावगोन आरो बेनि गेजेरावनो बे फुटबल जि मेम'रियेल टुर्नामेन्ट बेबो मोनसे बिथांमोननि बिहोमानिनो मोनसे नेरसोन जाहाथे बिथांमोनखौ जों अराय गोसोखांबाय थानो हायो दा बेखिनियाव आद्रा थानाय जिखिनि खामानि बे हाबाफारिफोरखौ जों मावफुंनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गासै 1135 मुंख्लं बर' हारिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गासै 5000सो मुंख्लंफोरखौ जोङो जेब्लाबो बर' हारि दानायनि मोनसे सम्पद हिसाबै लानानै जों जेब्लाबो बर' हारिनि मोनसे जि सहिदफोरनि जि बिनिमय बे बिनिमयखौ जेब्लाबो गोसोखांगोन आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनाय बड'लेण्ड जेंना सुस्रांनाय बर'फोरनि थांना थानांगौनि थाखाय जिखिनि मोननांगौ जोंनि जि अधिकार जोंनि जि राइट्स बे राइट्सफोरनि थाखाय सोमावसारनाय सावरायनाय हाबाफारि लानाय रायजो राजानि मिथिहोनाय इन्टेलेक्सुवेलफोरनि मिथिहोनाय बर' हारिनि दानांगौनि थाखाय हारिनि नांगौ समाव हारिनि खैदां खैफोदनि समाव हारिनि खैफोदनि समाव अलखदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सांग्राङै जोङो गसंथानानै खामानि मावगोन जोङो जेब्लाबो आवगायनानै खामानि मावगोन आरो बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै दानानै बर' हारिनि थांना थानायखौ जोङो रैखाथि गोनाङै राफोदै बोरैहाय साबसिननिफ्राय साबसिन जोङो खालामनो हायो बे मिजिंजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि बे समाव प्रमद बर'नि दैदेननायाव जोङो खामानि मावगासिनो आरो सोमावसारनायनि हाबाफारियाबो सोलिगासिनो जेंना सुस्रांनांगौनि थाखाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बे हाबाफारियाबो सावरायनाय सोमावसारनाय आथिखालाव बे गासैबो एखे लोगोयैनो सोलिगासिनो दङ होननानै आङो रायजो राजानो आङो फोरमायनो सानो आरो जोबनायाव आङो सानो जे फुटबलनि गेजेरजों बर' हारिखौ गायसननायनि जि हाबाफारि फुटबलनि गेजेरजों बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि जि यां टेलेन्टेड इयुथ्सफोर बिथांमोनखौ जि स्कप होनाय बिथांमोननि गेलेनायखौ दिन्थिफुंनायनि जि स्किल बे आदब खायदाखौ दिन्थिफुंनायनि मोनसे प्लेटफर्म बेयाव बानायनानै होदों बे भगतपारा ओनसोला ओरैनोबो फुटबल आरो स्पर्ट्स रिलेटेड गासैबो बिथिङाव गोदोनिफ्रायनो मुं खामायबोदों माखासे गिदिर ओंखारबोदों आरो बेयाव शकुन्तला बायदेवआनो बिनि मोनसे गिदिरथार एग्जाम्पल आरो फुटबलनि गेजेरजों बे ओनसोला गोदोनिफ्रायनो मोनसे मुं दङ होननानै आं सानो मोननैबो गेलेग्रा टीमनिसिम आंनि उइसखौ हरनानै आरो जि स्टाफ दङ जायफोर गेलेनायखौ सामलायगोन बिथांमोननिसिम आंनि धन्यबादखौ हरनानै दिनैनि बे खेलाखौ आं बेखेवलायनानै फोसावबाय गोजोन्थों थेंक इउ अन्नानै जाहाथे बयबो गसङो सिखारनि बिखांगुरि खावलायदों नेशनेल एन्थेমৰ কাৰণে সকলো ৰাইজক এখন থিয় হ'বৰ কাৰণে মই
चल यमुना गंगा उज्जल जलधितरंगा तव शुभ नामे जागे भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे साबायखर थाबाय दा नैबे समाव बेखेवगिरि आलासि बिथांखौ जोलुरखौ जोनानै बेखौनो थाखाय आं गुरै खावलायबाय साबायखर थाबाय